खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लानायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय। दिनैहाय 5 डिसेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। हाग्रामा महिलारिया सिमां नुयै नुयैनो बोरायलांगोन। इउपिपिएलआ बिटिआरआव 20-25 बोसोरहालागै सरखार खुंबाय थागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलाव मोनसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन, जेराव मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारिया गुबुन गुबुन समाव दिनै सरखार जागोन, गाबोन सरखार जागोन, संपद सरखार जागोन होननानै बुंथिबाय थादोंमोन। नाथाय बिथां हाग्रामा महिलारिनि बेबायदि सिमां नुनाया दासिमहालागैबो मोगथां महर मोनाखै। लोगोसे बिथाङा बेबायदि सिमां नुनानैनो बोरायलांगोन। मानोना इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिआरआव फैगौ 20-25 बोसोरहालागै सरखार खुंबाय थागोन होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो थारैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा बै समाव माबायदि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांदोंमोन, जाय खामानि मावलांनायफोरखौ रायजो राजाफोरा दायो गोजोननाय मोनैयाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव रोजा रोजा सुबुंफोरा जयनिं जानो नेगासिनो दङ। बेनि अनगायैबो थारैनो मोनफ्रोमबो बियाबावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जानो नेनानै दंबाय थायो। नाथाय दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआसो सम होनो हायैयाव बेबायदि जयनिं हाबाफारिखौ लाबाय थानाय जायाखै। अदेबानि थाबैनो लासै बेबायदि जयनिं हाबाफारिफोरखौबो गुबुन गुबुन बियाब आरो जिल्लाफोरावबो लालांबाय थागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा। पटबजरा जिल्ला इउथ बिपिएफ आरो मंलाजरा प्राइमारि बिपिएफनि मोनसे खौरांगिरि मेल। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा दाखालि बावैसो जानानै थांनाय मंलाजरायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव गोबां गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोनहा जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंथिनायनि खेंफोरथि होनानै बिथांमोनहा थारैनो मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव मंलाजरानि मोनसे नब्लाङाव थारैनो पटबजरा ओनसोलनि सिङाव थानाय माखासे बारग' एनडिएफबि, बारग' एनएलएफबि जों लोगोसे बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो बिथांमोनहा खेंफोरथि होदोंदि थारैनो रनजित बसुमतारिया पटबजरा बियाबाव बिसायख'थि गेलेनो नागिरदों। लोगोसे पटबजरा बियाबनि सालमुराफोरखौ बुखुनानै गोदान साल गायफिननो नागिरदों। नाथाय बिथाङा मोनथिया जे पटबजरा ओनसोलनि साल बिफाङा बेसेबां गोरा। लोगोसे बिथाङा थारैनो मोनथिया पटबजरायाव बिपिएफखौ रायजो राजाफोरा बेसेबां गनायनानै लायो आरो बेसेबां मोजां मोनो। नंगौ, बेनि अनगायैबो बिथांमोनहा आरो बुंथिनानै होबावदों दि थारैनो पटबजरायाव बिपिएफखौ फेजेननो हानाय रावबो गैया। मानोना पटबजरायाव बिपिएफआ रायजो राजाफोरजों गोबां अनसायजायो आरो फैबाय थानाय बिसायख'थिफोराव पटबजरा बियाबाव थारैनो बिपिएफआ 100% देरहाबाय थागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट होननानै जाय बिथाङा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैदोंमोन, बे बिथाङा थारैनो बिपिएफनि सासे सोद्रोमाबो नङामोन एबा दैदेनगिरिबो नङामोन होनना बुंथिनायजों लोगोसे थारैनो बिथांमोनहा इउपिपिएलआव जयनिं जाहैनायाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ पटबजरायाव जेबो खहा जाया होननानैबो बुंथिनानै होबावदों। चिरां जिल्लायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि। बिपिएफनि माखासे एमसिएलए आरो दैदेनगिरि बिथांमोनहा थाबैनो इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायनि लामायाव। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खुंबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। जेराव जयनिं हाबाफारियाबो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरनि
फोरनि मोनफा मोनफा गेदेरथार बाहागो जानानै फैबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव आथिखाल बिटिआर सरकारखौ दैदेनबाय थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बिपिएफ राजखान्थि दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 2000निबो बांसिन रायजो राजा आरो गुबुन गुबुन दोलोफोरखौ अनसायगिरि मददगिरि बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै साफ्रोमबो दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरि बिथांमोनहा जयनिं जाफैनाय बिथांमोनखौ बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि एमसिएलए इएमफोरा नङा, बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमसिएलए बिथांमोनहासो थाबावैनो लाइनाव दंखायो। बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव दाबावैनो जयनिं जाफैगोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। बिए पास एमए पासबानो लेखा गोरों नङा, मेलेम गोनां नङा। आथिखालनि बिए पास एमए पासफोरा लेखा गोरों नङा एबा मेलेम गोनां नङा, मानोना बिए पास एमए पासफोरा दायो इउपिपिएल जिन्दाबाद बिपिएफ जिन्दाबाद बायदि स्ल'गानफोर गायगासिनो दङ। नाथाय साफ्रोमबो एमए पास बिए पासआनो लेखा गोरों नङा। जाय बिथांमोनहा एमए पास बिए पास बिथांमोनहा लेखा गोरों एबा मेलेम गोनांब्ला भटार पार्टी इन्टारनेशनेलाव फैनानै जयनिं जाफैनांगौ बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव मोनसे साइकेल रेलि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिआइनि सासे दैदेनगिरि बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव भटार पार्टी इन्टारनेशनेलाबो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै लोगोसे बेजों लोब्बा लाखिनानैनो गावसोरनि भटार पार्टीनि भटारशिप मोनथायखौ मोननो थाखायनो बिथांमोनहा बायदि समाव बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खुंबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव मोनसे साइकेल रेलि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा साइकेल रेलि हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला जोङो गुबुन राजखान्थि दोलोफोर बायदि थारैनो सुबुंफोरखौ 500 थाखा होनानै सेरेब होनानै एबा गुबुन गुबुन बरायनानै लाबोनानै जोङो बेबायदि जयनिं खालामा। जायफोरा गोसो दङ, मेलेम दं, बिथांमोनहा थारैनो भटार पार्टी इन्टारनेशनेलाव जयनिं जाफैयो। लोगोसे बिथांमोनहा हाबाफारियाव गावनो गाव गावनि रां रुफा गारनानैनो जयनिं जाफैयो होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो थारैनो बिथाङा बुंबावदों दि आथिखालनि एमए पास बिथांमोनहा मेलेम गोनां नङा, मेलेम गोनां नङैखायनो बिथांमोनहा दायो बिपिएफ जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद बायदि स्ल'गानफोर गायबाय थायो। थारैनो एमए पासफोरा मेलेम गोनांबा बिथांमोनहा थारैनो भटार पार्टी इन्टारनेशनेलाव जयनिं जाफैनांगौ। साफ्रोमबो लाइमोनफोरा गावबा गावनि भटार्सनि मोनथायखौ मोननो थाखाय भटार पार्टी इन्टारनेशनेलाव जयनिं जाफैनांगौ होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै क'क्राझार बियाबावबो भटार पार्टी इन्टारनेशनेल दोलोनिफ्रायबो सासे बिजाथि थागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' गुदि फोरोंगिरि आफाद गासै जुथायै मैया आसामनि जनता भवनाव थानाय कनफारेन्स हलाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों मोनसे गोथौ आरो गुवारै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गुबैयै बर'फोरनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोरखौनो गुवारै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै मैयानि बे सावरायलायनायाव माखासेमानि गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेफोर आयदाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव मोनफा मोनफायै फोरमायनो नाजानाय जादों। जेराव 1 नम्बराव बिथांमोनहा सावरायदों थांनाय 29 आगस्ट 2023 खालाराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लेखायै 100 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ 12 थाखोसिम फोजौखांनाय मोनसे आयदा लानाय जादोंमोन, जेराव बेनि सायाव गोथौयै आरो गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेनि गासै बर' बिजोंफोरखौ लिस्टफोरखौ गथायनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो 2021 मायथाइयाव सरखारि जानाय फोरोंगिरिफोरखौ सेल्फ बेन्च स्कुलावनो दोनफिननाय, लोगोसे थांनाय 29 आगस्ट 2023 खालाराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायनाय लेखायै बिटिआर आरो आसाम नाङै 0 आरो सिंगोल टिचार फोरोंगिरिफोर थानाय फरायसालिफोराव थाबैनो फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनांगौनि थाखायबो गुवार आरो गोथौयै सावरायलायनाय जायो। बेनि अनगायैबो आथिखालाव आसामाव आरो बिटिआरआव टेट पास जानानै थानाय क्वालिफाइड बिथांमोननि थाखाय थाबैनो फैबाय थानाय समाव
फोरोंगिरियाव थिसनथाइ होनांगौखौ लानानैबो गुवार आरो गोथौयै सावरायलायनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावदों। थारैनो बेनि अनगायैबो सिटेटआव गासै बर' आयदा गैयैनि थाखाय गोबां फरायसाफोरा एबा बिजाथिफोरा सिटेट होनो हायाखै, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजोंबो सिटेटआव बर' रावखौबो सोफानो थाखाय गुरैयै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआबो बेखौ लानानै भारतनि सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम गांसे लेटार लिरहरगोन होननानैबो फोरमायथिनानै होदों होनना बुंथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव आथिखालाव बिटिआरनि मोनसे दफा 6.3 दफाखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानैबो बिथांमोनहा मोनसे मेम'रेन्डाम एबा बिथांनि सायाव सावरायलायनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबांथार आयदाफोरखौ लानानै बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों गुवार आरो गोथौयै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारीजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै मैखोमै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों।